हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे गोदान क्लास लानो नागिरदों। दा बेयावहाय नुनो मोननाय जागोन क्लास 7नि ससियेल साइन्सनि पार्टनिफ्राय बाहाय दङ चैप्टार 22 सुबुंखान्थि नोगोरारि आरो नोगोरारिथि बेनि सायाव लानो नागिरदों। बेखायनो जायफोरहा नोंथांमोना बे क्लासनि नङा नोंथांमोना शेयार खालामनानै हो जास्ट जाहाथे बैफोर फरायसाफ्रा मोनहैनो हायो। आरो बेनि अनगायैबो नोंथांमोनहा बे फरानि अनगायै गुबुन गुबुन फरा जुदि नोंथांमोना नायनो लुबैदोंबा डिसक्रिप्सनाव खनसे हाबलां होनबानो नुनो मोननाय जागोन गासिबोखौबो। दा फैदो फारि फारि गोबाव खालामाजासे बेखौ फोरमायलांदिनि। दा बेयाव दङ जायफोरा फरायसा बिनि सिगां बुंग्रोनो नागिरदों बिजाब लानानै नायफा आरो बिजाबखौ गोबां खेब फरायखांनायनि उनाव नोंथांमोना खोनासं आरो खोनासंखांनायनि उनावबो फरायबाव। मानो होनबा बेखौ वार्ड टु वार्ड मोनफ्रोमखौबो फरायलांनाय जानाय नङा, गोबाव जागोन। गाहाय बाथ्रा एबा मा बुंदों बेखौल' बुजायलांनो नागिरदों। फार्स्टआव दङ जोङो सुबुंखान्थि, बिनि बागै नायदिनिफ्राय सुबुंखान्थि मानि मा बे इंराजियाव डेम'क्रेसि आरो बिनि उनावहाय जों नुनो मोननाय जागोन भारतारि रावाव जोंहा दङ गणतन्त्र। दा गणतन्त्र आरो बर'आव जोङो सुबुंखान्थि होननानै बुंनाय जादों। दा बे गणतन्त्र सोदोबा मोननै सोदोबजों दाजादों। मोनसेया जाबाय गण आरो मोनसेया जाबाय तन्त्र। आरो गणनि ओंथिया जादों सुबुं आरो तन्त्रनि ओंथिया जादों खुंनाय खान्थि। दा बेखायनो मा जाबाय सुबुंनि खुंनाय खान्थि एबा फोरजाफोरनि खुंनाय खान्थि, बेखौनो मा होननानै बुङोनो सुबुंखान्थि एबा डेम'क्रेसि। दानिया फैदो बेयाव मा मा आखुथायफोर दङ नायदिनि। दानिया डेम'क्रेसिया मोनसे मा बुस्थु, बे जाहैबाय मोनसे हादर खुंनायनि मोनसे खान्थि। जेरै गोदो राजाफोरा मोनसे राजाया रायजो खुंदोंमोन, बेयो मोनसे खान्थिमोन। आरो चीन हादोराव जेरै समाजारि खान्थि सोलिगासिनो दं, समाजानो खुङो। आरो गुबुन गुबुनफोराव जेरै सासेयारि हानजा सोरबा सासे दैदेनगिरिया खुङो। दा बेबादि खुंनाय गोबांथार हादरफोरखौ खुंनाय खान्थि दङ। नाथाय जोंनि भारत हादराव सुबुंखान्थिया सोलिगासिनो दङ। आरो सुबुंखान्थिया मा मा आखुथाय दं बेखौनो बेयाव फोरमायनाय जादों। दानिया नायदो बाहाय दङ 1 नाम्बाराव सुबुंखान्थिनि नोजोराव गासैबो समान होनदों। मा माया समान जानो हागौ होनदों। हारिखौ नायनानै फाराग थाया, गाबखौ नायनानै फाराग थाया, धोरोमखौ नायनानै फाराग थाया, रावखौ नायनानै थाया, आथोनखौ नायनानै जेबो फाराग थाया होनदों। आरो बाहाय मा होनबावदोंमोन, मोनसेया जाहैबाय गाबनि बेलायाव जोङो माखौ होननाय जादों जे मानसिखौ लानानै जोङो गाब रानदों। जेरै मंगलिय, गोमोस्लिउ जोङो थारमाने बर'फोरा। बेनिफ्राय दङ गोसोम निग्र' फोलेरनि, बेनिफ्राय दङ ककेशिय' फोलेरनि। दा बेफोरबादि माखासे गोबांथार सुबुंफोरखौ बाहागोआव रानदों गाबखौ नायनानै, मानसिनि बिगुरनि गाबखौ नायनानै। दा बेखायनो होनदों नाथाय जोंनि सुबुंखान्थियाव बेबादि फाराग राननाय जाया होनदों, गासिबो समान। जोंनि भारत हादराव गासिबो रोखोमनि मानसियानो थानो मोनो समान, बेखौ नोंथांमोनाबो नुबाय। बेनिफ्राय नाय बे खुंथाय राहायाव रायजो राजाया थोंजोङै एबा खेंसालियायै बाहागो लायो होनदों। माने सुबुंखान्थि सरकाराव रायजो राजाफोरा माब्लाबा थोंजों आरो माब्लाबा खेंसालियायै सरकार खुंनायाव बाहागो लायो। आरो बे थोंजों आरो खेंसालियायै माबोरै बाहागो लायो बेखौ एसे उनाव नोंथांमोना बाहायनो नुगोन। दानिया बाहाय दङ बिसायख'थिया सुबुंखान्थिनि मोनसे एंगार हायै बाहागो। माने मा होनदों, इलेक्सन। जे सुबुंखान्थियाव सोरबा सासे राजा फोलेरनि, राजानि फिसाज्ला फिसौला एबा फंबाय फोलेरनि मानसिफोरखौ जोङो हादर खुंनायनि बिबान होनाय जाया। दा बेखायनो सुबुंखान्थियाव सोरबा सासे नों आं नोगोरारियानो जायो। बेखायनो मा जागोन, नों आं नोगोरारि जायो होनबाथ' बयबो सेलायलायगोन माबा मोनसे खान्थिनि गेजेरजों सायख'वाबा। बेखायनो मा खालामबाय, बिसायख'थि गेलेनायनि गेजेरजों जायहा बांसिन भट मोनगोन, जायखौ बांसिन फोरजाफोरा मोजां मोनगोन, बेसो सरकार जानो मोनगोन आरो हादर खुंनो मोनगोन। दा बेखायनो सुबुंखान्थियाव बिसायख'थिया इलेक्सना जोबोद गोनां। आरो बिसायख'थियाव मा होनदों, बयबो मानसियानो समानै मा खालामनो हायो होनदों, बिसायख'थि गेलेनो हायो, बिसायख'थियाव भट होनो हायो। नाथाय बे भट होनायनि बेलायाव जोंनि भारत हादराव बेखौल' गोसोआव लानांगोन जे 18 बोसोर बैसोनि जाथारनांगोन सासे मानसिया। 18 बोसोरनि गाहायावबा बियो भट होनो मोननाय नङा। बेनिफ्राय दङ बे राहायाव थि समनि गेजेर गेजेर माखासे बिसायख'थि खुंनाय जायो होनदों। माने मा, जोंनि भारत हादराव डेम'क्रेसिनिया मा खालामो, जोंना सरकारखौ 5 बोसोरनि थाखाय सायख'नानै होयो। 5 बोसोर जोबखांबाथाय बिथांमोनखौ भट गोदानै होफिननानै जुदि बिथांमोनखौ मोजां मोननानै बांसिन भट होनानै देरहाहोफिनोबा बेनो जागोन, बिनि उनाव जुदि जायाबा सोलायगोन। दा बेबादि जोंनि भारत हादराव खान्थि दङ। नाथाय गुबुन गुबुन सुबुंखान्थि हादोरफोराव बेबादि जायालासे 5 बोसोरनि जायगायाव 4 बोसोर, 3 बोसोर, 2 बोसोरबो थानो हागौ। आरो बेनिफ्राय बांसिन 8, 9, 10 बोसोरहालागैबो लानो हागौ, आलादा आलादा। दानिया सुबुंखान्थि राहायाव गोबां राजखान्थियारि दोलो थायो होनदों। मानो होनबा बाहाय मा होनदोंमोन, जोंनि सुबुंखान्थि हादराव जिहेथु राजा एबा गुबुन माबा मोनसे सोरबानि खुंगिरिनि गाहाय दैदेनगिरि थाया, बेखायनो मा जाबाय, नों आं मानसियानो जानो हायो, बिसायख'थि गेलेनानै हायो। दा बेखायनो मा जाबाय,
बैसोर जायफ्रा बिसायख'थि गेलेनानै नाजागोन बिथांमोनहा मोनफा मोनफा हानजा दानानै लायो। मानो होनबा हानजाया सोरबा सासेनिफ्राय बांसिन गोहो गोनां जायो। बेनि थाखायनो मा जाबाय, हानजा दानानै सुबुंफोरखौ बुथुमनानै लायो आरो मोजां मोनहोयो, बिनिफ्राय भट गेलेयो। अब्लासो हानजा जाबाय नालाय, जायहा बांसिन सुबुं हानजा थागोन बेहानो देरहानायनि चान्स थागोन। बेखायनो गोबांथार सुबुंखान्थियाव पलिटिकेल पार्टि एबा राजखान्थियारि हानजाफोर थायो होनदों। बेनिफ्राय नोगोरारि एबा रायजो राजानि बिबुंथिया सरकारनि सायाव सोनारो। मा होननाय जादों, नों आं नोगोरारियानो जिहेतु सायख'नानै हरदों, बेखायनो नों आं नोगोरारिनि सायाव जुदि सरकारा नायस'याबा, नायफिनाबा, बिसोरखौ 5 बोसोर टार्मबाबो बेयाव 5 बोसोर थांहोआलासिनो बोख्लायफिननोबो हायो होनदों। आरो बे बेलायाव हेंथा हानजा एबा अपोजिसन बेरेखा हानजाफोरा बेयाव बाहागो लायो होनदों। जेरैहाय जोङो बुंदोंमोन, सरकार जानोब्ला सुबुंखान्थियाव मोनसे राजखान्थियारि हानजाया बांसिन बिजाथिफोरखौ देरहाहोनानै बिसोरो सरकार दायो, बाखि गुबुनफोरा जेननानै बिसोरो हेंथा हानजा जानानै थायो। दा बेखौ नोंसोरो क्लास 9, 10, 8 बेफोराव साबसिन बुजिहैगोन, बेफोराव दंहैयो। दानिया मा जाबाय, बै बेरेखा हानजाफोरानो रायजो राजानि जानानै सरकारा जुदि रायजो राजानि गाज्रि मावोबा बिसोरनि बेरेखायै सोमावसारो। आरो आयेना, हादरनि जोंनि संबिजिरनिया एबा आयेना बिसोरनि सायाव मा खालामो, नियाय बिजिरो। आरो जुदि सरकारा गोरोन्थि मावब्ला सरकारखौ बेखिनियावनो 5 बोसोर जाजोबाबाबो सिफायनो हायो होनदों। बेनिफ्राय सुबुंखान्थिया मोनसे सुबुं जौगाखां राहा। माने मा, सुबुंखान्थिया सुबुंफोरनि जौगानायखौ नायनानैनो सुबुंखान्थिया दाजादों। बेखायनो मा जायो होनदों, सुबुंखान्थियाव गासैबो सुबुंफोरानो समानै जौगानो खाबु मोनो होनदों। दानिया नाय, सुबुंखान्थिनि रोखोमा मोननै बाहाय दङ, डाइरेक्ट डेम'क्रेसि आरो इनडाइरेक्ट डेम'क्रेसि। दहाय फार्स्टआव मोनबोदोंमोन जिहेतु आखुथायाव। दा सुबुंखान्थिनि थोंजों सुबुंखान्थिया माखौ होनदों नाय, बाहाय रग' रग' दंखायो बियो। जाय सुबुंखान्थियाव रायजो राजा सरकारनि खुंथाय राहायाव थोंजोङै बाहागो लायो बेखौनो थोंजों सुबुंखान्थि बुंनाय जायो। नाथाय जेरैहाय बेयाव मोननै बिदिन्थि होदों हादर, जेरै सुइजारलेण्ड आरो केन्टन, आरो गोदो ग्रीस हादराव सोलियोमोन होनदों। दानिया दा बेयो मा जायो होनदों, सुबुंखान्थियाव भट बेबायदि गेलेनायनि गेजेरजों, बिजाथि दैथायहरलायनायनि गेजेरजों, बांसिन मासि मोनलायलायनायनि गेजेरजों जोंनि हादराव जेरै जायो बेबायदि जायालासे थोंजोङै नों आं नोगोरारियानो थोंजों सायख'नानै सरकार दाहोयो, सरकारखौ बानायोब्ला बेखौ थोंजों सुबुंखान्थि बुंनाय जायो होनदों। नाथाय खेंसालिया सुबुंखान्थिया दानिया माखौ होनो नायदोलाय, खेंसालिया सुबुंखान्थिया मा होनदों, जोङो भट होनायनि गेजेरजों सम सम जों सायख'नानै हरनाय थान्दैफोरा सरकार सालायहैयोब्ला बेखौनो मा खालामो होनदों, खेंस्ला सुबुंखान्थि होनदों। जेरै जोंनि भारतआव खेंस्ला सुबुंखान्थि सोलियो। जोङो जेरै रायजो सभा आरो बेनिफ्राय सुबुं आफाद, माने मा, लक सभा, दा बे मोननैयाव जोङो भारतनि पार्लियामेन्ट एबा संसदआव भट होनायनि गेजेरजों जों दैथायहरनायफ्रा गावसोरो मा खालामहैयो, सावरायनानै सरकार दाहोयो। दा बेनो खेंस्ला जोंनि सुबुंखान्थि। आरो बेनि अनगायैबो जोंनि भारतनि अनगायैबो गुबुन गुबुन हादर दङ, जेरै इंलेण्ड दङ नै, बेनिफ्राय मार्किन जथाय हादर दङ, रासिया दङ, बेफोराव खेंस्ला सुबुंखान्थिया सोलियो होनदों। जोंनि भारतखौनो लिरबाबो जायो बिदिन्थियाव, गोरलैसो। दा अब्ला सुबुंखान्थिया माखौ होनो, मोनबेसे रोखोमनि, मा मा आखुथाय दङ, माब्रै थाजानाय, मारै सुबुंखान्थि दाजादों, गासैबो बाथ्राखौ मिथिबाय। दानिया नोगोरारि आरो नोगोरारिथिनि बेलायाव फैदो। नोगोरारि माने सिटिजेन, नोगोरारिथि माने मा होनो सिटिजेनशिप। दानिया मा होनदों, बाहाय सल'नि गेजेरजों नोंसोरनो खिथादों, बे सल'खौ नोंसोर फराय, बिनि गुबै बाथ्राखौल' नोंथांमोननो थोंजोङै खिथागोन, जाहाथे थाब बुजिनो हायो, गोलाव जाया। दानिया मा होनदों, नोगोरारिया माखौ होनदों, जाय हादराव सासे मानसिया थायो, बे थानाया बै हादरनि गासैबो रोखोमनि मोन्थायफोरखौ जुदि मोनजोबोबा बेखौनो बै हादरनि नोगोरारि होनो। जेरै नोंसोर, जों गासैबो जोंनि भारतनि नोगोरारि, जों गासैबो भारतनि मोन्थायफोरखौ जों मोनजोबो। नाथाय जों गुबुनाव भुटान हादराव थाहैयोब्ला, खाथिनि बबेबा मोनसे हादराव थाहैयोब्ला जों गासैबो मोन्थायफोरखौ बै हादराव मोनफैजोबनाय नङा। अब्लानो जोंखौ बै हादराव गुबुनारि होनगोन। आरो गुबुन हादरनि जोंनाव मानसिफोर फरायनो थाफैनायफोर दङबा जों बिसोरखौ जोंनि गुबुनारि होननानै जों बुंगोन। दा बेबादि जायो। दाना नोगोरारिफ्रा मा मा मोन्थाय मोनोना, नैबाव नाय, जे नोगोरारिफ्रा मा मा मोनगोन, जिउ रैखाथिनि मोन्थाय मोनो होनदों, गावनि बिबुंथिखौ सरकारनो फोरमायनायनि मोन्थाय मोनगोन, ओमफ्राय गावारि उदांस्रि मोनगोन होनदों, सोलोंथाइ मोननायनि मोन्थाय मोनो होनदों, बेनिफ्राय राजखान्थियारि मोन्थायनि बिथिङाव भट होनो मोन्थाय मोनगोन होनदों, बेनिफ्राय बिसायख'थि गेलेनो मोन्थाय मोनगोन होनदों, आरो सरकारा जेसेबांनाखि फोरजाफोरनो होनाय अनसुंथाइ एबा राहाफोर, खाबुफोर, बेफोरखौ गासैखौबो नोगोरारिया मोनजोबगोन होनदों। दा
दा बिसोरो बिथांमोनहा बेबायदि मोन्थाय मोनो। दानिया गुबुनारिफ्रा मा मोन्थाय मोनो बेखौ नाय। गुबुनारिफ्रा नोगोर मोन्थायफोरखौल' मोनो होन्दों। नैबे नोगोर मोन्थायखौल' मोनो, नाथाय राजखान्थियारि मोन्थायखौ मोना। नोगोर मोन्थायफ्रा मा दानिया जिउ रैखाथिनि मोन्थाय बेखौल' मोनगोन, बिबुंथिखौ फोरमायनो मोन्थाय मोनगोन, गावारि उदांस्रि खालामनो मोनगोन आरो सोलोंथाइ लानो मोन्थाय मोनगोन। गुबुन हादरनि मानसिफ्रा जोंनि भारताव हमनानै ला फैबाय बायोबा बेफोर मोन्थायखौ मोनगोन, बा जोंबो गुबुन हादराव थाहैबा बेफोरखौ मोनगोन। नाथाय गाहायनि नैबे राजखान्थियारि मोन्थायफोरखौ जोङो मोना। दा बेनिफ्राय जोङो होनदोंमोन मा होनामोन जे गुबुनारि आरो नोगोरारि बे मोननैनि गेजेराव जोङो फाराग मोनदोंमोन। नाथाय नोगोरारियाबो मालाबा गुबुनारि जानो हायो माखासे नेमखान्थिफोरखौ फालियाबा, आरो गुबुनारियाबो मालाबा नोगोरारि जानो हायो माखासे नेमखान्थि लायोब्ला। दा बे हिसाबै बाहाय दङ फार्स्टआव नोगोरारिया भारतनि बेलायाव नोगोरारिथि मोननायनि, गुबुनारिया नोगोरारिथि मोननायनि। दानिया बाहाय मा दङ, गुबुनफोरा माब्रै नोगोरारि मोनगोन? मुं रेबथुमनायनि गेजेरजों होनदों, मुं थिसननायनि गेजेरजों मोनगोन। सरकारनि माखासे खान्थिफोरखौ मानिनानै सरकारियै मुं थिसननाय आरो हादरारि खालामनायनि गेजेरजों मोनगोन। आरो जोनोम जानायखौ नायनानैबो मोननो हागौ होनदों, फोलेर बादियैबो मोननो हागौ होनदों, सरजाबनायनि गेजेरजोंबो मोननो हागौ होनदों। भारत हादरनि सरजाबनायनियाव गोबांथार गैयाबाबो मोनसे गेदेरथार बिदिन्थि दङ, जे सिक्किम रायजो। सिक्किम रायजोआ दानिया गोदो मोनसे हादरसोमोन, बे फिसासोमोन, नेपालफोर बादि भुटानफोर बादि। उनावहाय बियो गावसोर थानो हायैनि भारतजों थाफानो होननानै फैफानानै भारतजों सरजाबनानै थादों आरो भारत हादरनि मोनसे रायजो हिसाबै दा दङ। अब्ला बै समाव जायफोर गुबुन हादरनिमोन बिसोरो जोंनि भारत हादरखौनो सरजाबफाबाय नालाय, बेखायनो जोंनि भारतनि नोगोरारि जाबाय। बेबायदि सरजाबनायनि गेजेरजों हायो होनदों आरो गुबुन गुबुन बेबायदिनो बैफोर राहाफोराबो जायो। दानिया नोगोरारिथि गोमाना लानायनि, सासे मानसिया नोगोरारिखा नाथाय बियो मा खामानि मावोबा गुबुनारि जानो हागौ। दा बे जाहैबाय सान्थ्रि हान्जानिफ्राय खारखोमायोब्ला बेयो जायो होनदों, गुबुनारि होननानै हमजायो एबा नोगोरारिथि खोमाजायो। हारिनि बा हादोरनि बेरेखा खामानि मावोब्ला बेबो गुबुनारि होननानै हमजागोन होनदों। आरो गनायथि लायाजासे गुबुन हादराव बिमुं लाहैयोब्ला होनदों, माने जोंनियानो आमेरिका थानानै आं आमेरिकान बा आमेरिकानि मानसि होननानै खिन्थानानै लाहैनो हायोबा आरो आमेरिकानि नोगोरारि जायोब्ला बियो जोंनि भारतनिफ्राय दानजागोन होनदों, जोंनि भारत हादरनिफ्राय नोगोरारिखौ दानजागोन। बेनिफ्राय भारतनि हिन्जावफोरा गुबुन हादराव हाबा जाहैयोब्ला बेबो जोंनि भारत हादरनि नोगोरारिथिखौ दानजागोन होनदों। आरो गोबाव सम गावनि हादराव थायालाबा गुबुन हादरावनो थाबाय थाहैयोब्ला बेनि नोगोरारि खान्थिखौबो दाननाय जागोन होनदों। दा बेबायदि माखासे गोबांथार राहाफोरनि गेजेरजों नोगोरारिखाखौनो गुबुनारि खालामनो हानायनि भारताव राहाफोर दङ होनदों। दा बेखिनियावनो जोब्बाय। गोसोआव लानो गोनां बाथ्रा बिजाबाव थख' दंखायो, बेफोरखौ नोंसोरो नाय। बेनिफ्राय सोंनाय फिननायाव गोबांथार दङ, लांदां जायगा, नंगौ नङा सायख'नाय, बेफोर गासैखौबो रग' नोंथांमोनहा बाहाय मोनगोन। दा नैबेयाव दङ, बेफोरखौबो मोनफा मोनफा जोबजासिम खिन्थागोननि सेस्था खालामगोन। दानिया जाहैबाय नोंथांमोनहा जुदि दासिमबो चेनेल साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला, नटिफिकेसन बेलखौ थुनानै ला। आरो गुबुन गुबुन फराफोरखौ नोंथांमोनहा नायनो डिसक्रिपसनाव हाब, बेनिफ्राय मोनगोन। दानिया नैबे नट्सखौबो नोंथांमोनहा डिसक्रिपसनावनो लिंक मोनगोन, बेजों डाउनलड खालामनानै ला। गासैखौबो जोबजासिम खिन्थाखानाय दङ। आरो डाउनलड जायाबा नोंथांमोनहा जुदि अपेन जानाय लोगो लोगो स्क्रिनशट खालामनानै ला, नट खालामनानै ला, लिरख'नानै लानो हागोन। दा बेखिनि गुबुनफोरनोबो जाहाथे मोनफुंनो हायो, लोगोफोरनो जा हायो सेयार खालामनानै हो। एसेनोसै, गोजोन्थों।